जों नेक्स्ट मोनसे आरोबाव नैथि खेबनि मोनसे आन्दलनजों जागायजेनदों। दिननिफ्राय जों आगान होदों। बे आन्दलना रावनिबो बेरेखा नङा, कुनु धोरोमनि बेरेखा नङा, कुनु जातिनि बेरेखा नङा, कुनु समाजनि बेरेखा नङा, राजखान्थि हान्जानिबो बेरेखा नङा, जों सरकारनिबो बेरेखा नङा। जों जोंनि समाजाव मोनसे राजखान्थि, रांखान्थि, समाजखान्थि आरो खौसेथिनि थाखाय जों मोनसे आमुल परिबर्तन, मोनसे जांख्रिथाय लाबोनो थाखाय दिनैनिफ्राय जों जागायजेनदों। मानोना जोंनि समाजाव ड्राग्स मुंनि मोनसे गिदिर मोनसे पयजनास मोनसे बेमार, सामाजिक ब्याधि मोनसे हाबफैदों। बेखौ जों सुस्रांनांगोन। बेनि अनगायै जिथुनाखि उन्दै बैसोआव हाबा लानाय, बेखौ जों समाजनि गेजेराव मोनसे सांग्रांथि लाबोनांगोन। बेनि अनगायै जोंनि जौ जुवा बायदिसिना, सोलोंथाइयाव दिनै जों उनाव थालांदों। गतिके सोलोंथाइनि मोनसे परिबेस लाबोनांगोन। गतिके बेबायदि मोनसे संग्राम, बेनि थाखाय जों दिनैनिफ्राय आगान होदों, जागायजेनदों। सुबुं समाजनि गेजेराव जों बेखौनो मेसेज होनो नागिरदों जे समजों गोरोबनानै समनि थिननायाव जों सोलायनांगोन। जों राजखान्थि भाबै, रांखान्थि भाबै, समाजखान्थि भाबै, सोलोंथाइनि बिथिङाव, गासैबो बिथिङाव जों सांग्रां जानांगोन आरो जों आवगायलांनांगोन। जोंनि समाजा दिनै गोबां रोखोमनि बेले बेजेयाव दङ। बेफोरखौ जों मोनसे सांग्रांथिनि गेजेरजों जों सोलायनाय लाबोनांगोन, जों चेन्ज जानांगोन। साननाय हनायफ्राबो गुवार जानांगोन। गोनोखोआरि मुगायाव गोनोखोआरि सिन्था धाराजों जों आवगायनांगोन। जों बे नावहिरा गामिनिफ्राय जागायजेननानै जों जोबथा बिटिआरनि सिमा बे वेस्ट बेंगल बर्डारसिम जों हान्थिनायनि हाबाफारिखौ लादों। दिनै रन्जन दैमारिया एनडिबिनि बेनो प्रेसिडेन्ट, बेनो गिबि प्रेसिडेन्ट आरो बिथांनि नाजानायावनो बर' समाजाव मोनसे जांख्रिथायखौ लाबोदोंमोन। बर' समाजा ओरैबायदि अलखदाव दङमोन बै समाव। एसिमिलेसननि गेजेरजों, बायदि बायदि माबानि गेजेरजों जों गोमालांनो हमदोंमोन। राजखान्थि भाबै जोंहा जेबो बेबस्था गैयामोन। जों दुलाराय साउथ इस्ट एसियायावनो गोसारनानै दङमोन। जोंनि सिनायथियानो जोबलांनायनि लामायावमोन। जोंनि बिथा जिथुनाखि जों बिटिआर मोनदों, बेबायदि मोनसे राजखान्थि खुनु बेबस्था गैयामोन। 1983, 89 बे समावबो बिदेसि खेदा, बांगाल खेदा आन्दलन खालामनानै गुबुन हारिफ्रा जोंनि सायाव गाग्लोबनानै हाजार हाजार मानसिखौ गावथारदोंमोन, बुथारदोंमोन। जों दाउ अमाफोर बायदि बुथारजादोंमोन। दाउसा मावरियाफोर बायदि जों दङमोन। जोंहा रावबो गारजियानानो गैयामोन। जोंनि गेजेराव जेबो सांग्रांथि गैयामोन। जोंनि गेजेराव जेबो राजखान्थि खुनु बेबस्था गैयामोन। बे समाव रन्जन दैमारि बिथाङानो मोनसे जांख्रिथायारि आफाद दानानै जोंनि गेजेराव मोनसे रिभलुसन लाबोदोंमोन। बेनिखाय दिनै जों सरकारखौ रिकुवेस्ट खालामगोन जे बिथाङा जिहेथु मोनसे गोजोन सुक्तिनि गेजेरजों बै समनि जिथुनाखि परिबेस दङमोन, बेखौ फोजोबनानै मोनसे सान्तिनि परिबेस, गोजोननायनि परिबेस लाबोदों। बिथांनि अनगायै, बिथाङा जुदि सहि खालामामोनब्ला, बिथाङा जुदि बे गोजोन माने पिस एकर्डआव फैयामोनब्ला, बे सान्तिनि जिथु परिबेस फैदों, बे हयथ' माब्लाबो फैनाय नङामोन। बे खुनु अर्थानो थानाय नङामोन। नाथाय सुक्ति खालामखांनायनि उनाव बिथांखौ दिनै जोबथेसालियाव सोना दोनदों। बे सान्ति सुक्तिया, उइदाउट रन्जन दैमारि बे सान्ति सुक्तिया जेबो अर्थ गैया। जों रन्जन दैमारिखौ उदां अख्रांनि सिङाव जों फैनायखौ लुबैयो। जों बिनि मुक्तिखौ लुबैयो। दिनै बिथांमोना खमसे खम 65 जन जेलाव दङ। बिथांखौ सरकारा इमिडियेट उइदाउट कन्डिसन माने जेलनिफ्राय मुक्ति होनांगौ, बेखौ जों डिमान्ड खालामो। बिथां रन्जन दैमारि हारसिं मोनसे मुं नङा बियो। ৰঞ্জন দৈমাৰী এটা নাম নহয়। ৰঞ্জন দৈমাৰীৰ লগত লাখ লাখ বড়ো মানুহৰ ইয়াত চেণ্টিমেণ্ট জড়িত হৈ আছে, আৱেগ অনুভূতি জড়িত হৈ আছে। গতিকে ৰঞ্জন দৈমাৰী এটা মাত্ৰ নাম নহয়, এটা নীতি হয়, এটা আদৰ্শ হয়, এটা সংগ্ৰাম হয়। যি ৰঞ্জন দৈমাৰী বড়ো সমাজৰ মাজত ৰাজনৈতিক, অৰ্থনৈতিক, সামাজিক, শৈক্ষিক সকলো দিশতে এটা আমূল পৰিৱৰ্তন আনিবলৈ কাৰণে যি এটা সংগ্ৰামৰ পাতনি মেলিছিল, গতিকে তেখেতক বিনা চৰ্তে মুক্ত আকাশৰ তলত মানে দিব লাগে। বড়ো সমাজৰ মাজত স্থায়ী শান্তি প্ৰতিষ্ঠা কৰিবলৈ কাৰণে, শান্তি আৰু উন্নতিৰ কাৰণে, অসমৰ সৰ্বাংগীন উন্নতিৰ কাৰণে ৰঞ্জন দৈমাৰীক মুক্ত আকাশৰ তলত আমাক লাগে। আমি এইটো চৰকাৰৰ ওচৰত কাতৰ আমি অনুৰোধ জনাইছোঁ। हेंथाया थाखागोन, माने डिरेक्ट नङाबाबो इनडिरेक्ट, सोरबा आन्दोआव थानानै गभमेन्ट मेकानिजमखौ बाहायनानै बे थागोन। नाथाय संग्रामनि नामानो बे। जों हाजार हेंथाबाबो जों बेखौ सौसिनानै थांगोन। जोंनि संग्रामा जों कन्टिनिउ खालामगोन। जों रावखौबो केयार खालामा, रावजोंबो जों कम्प्रमाइज खालामा। ছাৰ। ধৰ্ম আৰু জাতিক লৈ ৰাজনীতিটো আজিৰ নহয়, এইটো বহুত আগৰ পৰা চলি আহিছে। হয়তো সেই সময়ত এটা সময়ত আছিলে সিহঁতে শক্তিশালী হৈ উঠা নাছিলে। আজি ৰাজনৈতিক ক্ষমতা তেওঁলোকৰ হাতত আছে, গতিকে আজি মানে সৰ্বতো দিশতে তেওঁলোকে মূৰ দাঙি উঠিছে। এইটো কোনো ডাঙৰ কথা নহয়। আৰু ডাঙৰ কথাটো হ'ল আমাক জনজাতিসকলক, অসমৰ জনজাতিসকলক, অসমৰ খিলঞ্জীয়া যিখিনি, অসমৰ ভূমিপুত্ৰ যিখিনি, যিখিনি অসমৰ মাটিৰ মালিক, এইসকলক নিঃশেষ কৰিবলৈ কাৰণে আজিয়ে নহয়, 1500 1600 শতিকাৰ পৰা এইটো আৰম্ভ হৈছিল। ধৰ্মান্তৰিত কৰি, জাত্যান্তৰ কৰি, আমাৰ ভাষা, কলা, সংস্কৃতি বিলুপ্ত কৰি আমাক নিঃশেষ কৰাৰ ষড়যন্ত্ৰটো আজিৰ নহয়, সেই 1600 1500 শতিকাৰ পৰা আৰম্ভ হৈছে আৰু সেইটো আজিও চলি আছে আৰু সেইটো চলি থাকিব। তাৰ কাৰণে আমি নিজে সজাগ হ'ব লাগে বা আমি নিজকে ৰক্ষা কৰিবলৈ কাৰণে, আমাৰ অঞ্চলত শান্তি সম্প্ৰীতি বজাই ৰাখিবলৈ কাৰণে, আমাৰ অঞ্চলত যি ধৰ্মীয় ভেদাভেদ, জাতিৰ ভেদাভেদ, সেইবিলাক মষিমূৰ কৰিবলৈ কাৰণে, আগবাঢ়ি যাবলৈ কাৰণে আমি অসমৰ যিখিনি ভূমিপুত্ৰ খিলঞ্জীয়া মানুহখিনিয়ে আজি সংগ্ৰাম কৰিব লাগিব, আগবাঢ়িব লাগিব। তেতিয়াহে আমাৰ নিজৰ আমি আত্মৰক্ষা কৰিব পাৰিম। নহ'লে হয়তো আমি এদিন শেষ হৈ যাম।